हेल' लोगोफोर आंहा नै दिनै नुखादों दा आं मा लादों अखा हागासिनो दं आरो दायो गाइसमोन दैस्लुं दै थाजोबलायदों आरो नै मोब्रुं मुसिनो मोखांबो सुवाखै ब्रासबो खालामाखै आरो आङो अखा हाबाय थानायखाय ओमफ्राय दा डाइरेक्टनो दुगैखानोसै होननानै थाथ'बाय थादों आरो ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे शेयार खालामदै फैफाबाय था आंजों लोगोफोर हेल' गाइसमोन गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि तुफान दैमारि इउटुब बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय ओमफ्राय आं नै दिनै गोबावनि उनावसो आरो मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरलायबाय नोंथांमोननि गेजेराव दिनै बाराया माबा आरो मंगलबार ओमफ्राय अक्ट'बरनि 1 थारिख आरो 1 ओमफ्राय दाथ' नै अखा हागासिनो दं आरो दाखालिनिफ्रायनो ओइ दाख्लैथ' फुरागासे खरान होदोंमोन नालाय ओमफ्राय नै दा अखायानो हागासिनो गारनो रोङि जादों आरो हालाबाय थादों अखायानो ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे शेयार खालामनो फैदों आरो गाइसमोन नै आंनि लाव बैसां मैगं बारिया सेस लोमजोब्बाय आरो बेनोमोन आरो सेस हरसे हरनिफ्रायनो अखा हानायमोन नालाय नै बिदि लोमनानै थाबाय आरो दैयानो अबस्था खाराब जाना थाबाय आरो सिबिङाबो सेस लोमजोबखादों आरो नै आंनि सिबिं बारिया सेस बेयाव एसे दलहामोन नालाय फुख्रि बायदि जालायदों थाब रानाबाथाय सेस मेलेसिगोन बेयो सान्दुं दुंनानै होबा राननानै बेयावथ' जा गोथौ जाखादों नै हान्थु बारलायदों जारलासोलै आंनि सिबिं बारिया नै सेस लोमजोब्बाय आरो गाइसमोन बेयाव माइ गायखायोमोन आरो सिगां ओमफ्राय दै मोनजोबैखाय गायनाय जायाखैमोन माबा 10-12 बोसोरसो जाबाय आरो बेयाव 15 बोसोरानो जाबाय दा आरो माइ गायैया ओमफ्राय बिदिनो गोरान खेथिसो मावबाय थायोमोन आरो बिदि दै लोमनाया बावाखै 6 बोसोरसो जाबायदां आरो बिदि लोमबाय थानाय माबा दै लामाखौ होथेनानै होबायना फुख्रि जावथेनानै ओमफ्राय दा दैया बारा बोहैलांला आरो बेनिखायनो जि दुख्रांनानै लोमफैग्रा जाबाय आरो गाइसमोन ओमफ्राय ना फैदोंलै फिसा ना फिसा फैसोदों दुब्लिनि माबाया बै माइबारिथिंनि ओइथिंजाय दलहा दं नालाय फुख्रिफोर दं नालाय बिथिंनिया फैदों आरो दै दावगाबोदों सेस लोमजोबखाबाय बैसानि न'आथ' लोमबायसोदां बाराबा सिथ्लाया लोमो बिसिनाबो नै सेस कमप्लिट बोरियानो थाखायाखै लोमजोबखादों आरो सेस इसानाबो लोमदोंदां बोरियानो माबायानो न'आनो इसानाबो न'आ एसे लोमदों इसानाबो इसानिया ओइथिं लोमजोबदों आरो नै ओइयाव फुख्रि दं आरो दुब्लिनि ना थाग्रा फुख्रि दाउब'आ नै ना जानो थासोदों ओइबोथ' लोमदोंसोदां बै दुब्लि बारिनि न'आ इसानिया लोमबाय आरो माबाया आरो सिलाया लोमजोब्बाय आरो माबा आदैसिफोर जाबायदां जारलासो अबस्था खाराब होननाय जाबाय गाइसमोन हरनिफ्रायनो हानाय अखाथ' लोमगुलायबाय आरो ओइयाव स्लुइस गेट दंना नै ओइथिंजाय बै आं न' गोजा खोन्थाबाय थादोंना ओइयाव स्लुइस गेट दं बे खाथियाव ओमफ्राय बेखौ बलायाबाथाय माबा फैयो आरो लोमफैयो ओमफ्राय बलायाखैदां ओंखायनो लोमफैदों आरो दैया अभार जाफैदों दा नायनानै बलायहैबासो रानसिगोन बियो जारलासोलै
मालाय आराम जाहांबायमोनलाय हाग्रा फुना होनायखाय सेस ओइ सानियाबो खावसे लोमहैबाय। इसानाबो लोमहैजोब्बाय नै ओइसिम सावथालनिमोन आरो बियो ओइसिम लोमबायदां खावसे ओइ खावसेल'सो थाबाय बिसिना मैगं फोनो होनलायनानै हाग्रा एवलायलायनाया लोमजोब्बायसो नै हाग्रायाबो रानहांबायमोनलाय मालाय दैया थाब रानाबा मेलिसिगोनलै आंनि मैगं मालाय दासो आराम माबाहांदोंमोन मेसेंनि जोगोनाराबो बेरजोब्बायमोन आरो गायसमोन जारलासै थाब रानाबा बे दैया गैला मेलिसिगोन नाबो दावसोदों नै खुमब्रा जालि माबासो दंमोन आरो आठथासो दं ओमफ्राय लावा एसे गिदिर गिदिरा थाइबा दङ ओमफ्राय गोरलै गोरलै दंमोन आरो जारलासो थासुमलियाबो लोमहैबायदां खावसे ओइनै थासुमलियाबो खावसे लोमहैबाय गायसमोन नै अखा फ्रि फ्रि हाबाय थादों आरो नै गोसोमसो नै हाबावगोनदां अखायानो नै गारगोना गाराथाय नांगौ समाव हायासै अखाया दासो होखावबाय जै हाबाथाय हाबायानोसै आरो बिना अखा जारलासो अखायाबो ओमफ्राय दा जोब्बाय ओमफ्राय आरो बे थाब रानाबाथाय मैगङा गाज्रि जासिगोन आरो सिबिंफ्राबो माबायो आरो जेनेबा बे दैया रानसिगोन बे साननै सानथाम गाहाम हरनै हरथाम गाहाम दै थानानै ओमफ्राय रानोब्ला ओमफ्राय गाज्रि जायो आरो खेथिफ्रा ओमफ्राय माबायो आरो रोमोनानै ओमफ्राय बिदि सान्दुं गोसा दुंना होबाथाय माबासिगोन आरो राननो नागिरो आरो बे थाब रानाबाथाय बे दैया थाब रानाबाथाय माबासिगोन आरो गाज्रि जालांसिगोन थाब रानबा रानबाय जेबो जाला आरो थाब रानबा ओमफ्राय दा बे रानगोना रानाथाय अखायाबो गारनायनि माबायावनो फैयाखै माथो नै गोसोमसो दाख्लै फुरा गासिबो खरान होबाय नै दाना जारलासो अखा नांगौ अखा हाबा हामसिगौ अखा हाबा हामसिगौ होननाया जेरैबो जारलासो बैथिंनिफ्राय माबा सिगांथ' लोमामोन 6-7 बोसोरानो जाबायदां आरो बिदि दै लोमग्राया बेयाव माइ गायग्रा आरो जोंहा सिगां बे 1.5 बिगाखौ माइ गायोमोन आरो ओमफ्राय दैबो मोनजोबलायामोन आरो बिदिनो सेलाय बिलाय जायो होननायखाय ओमफ्राय बे एसे लख्लाय मानो बान्दो खाथिनो होननानै गायाखैमोन आरो 15 बोसोरानो जाबायदां आरो माइ गायिया गोरान खेथिसो मावबाय थायोमोन आरो सिगांलाय लोमामोनलाय आरो ओमफ्राय दै लामा दंखायोमोन बे दै लामा थांग्रायावनो ओमफ्राय फुख्रि जावथेना होदों आरो गायसमोन ओमफ्राय दा दै लामाया फिसा जाबाय नालाय बेनो दुख्रांनानै लोमफैयो आरो जारलासोलै लोगोफोर आं ओमफ्राय दायो दुगैनानै फ्रेस जानानै लानोसै आरो आं जेबो खालामखायाखैमोन आरो ब्रासबो खालामाखै मोखांखौनो सुवाखै आरो ओरैनो थानानै माबादोंमोन आरो अखा हाबाय थानायखाय ओमफ्राय डाइरेक्ट दुगैखानाय जायो नालाय आङो ओमफ्राय दा आं दुगैना लानोसै आरो गायसमोन ओमफ्राय आं दायो दुगैनानै लाखांबाय आरो फ्रेस जानानै लाखांबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै आइया जुखाम गुन्दै ना मा होनो बेखौ एवबाय थादों आरो साहाजों सोमनानै जानो होननानै मासावनो 300 थाखा ना 400 थाखा खारो मोना होमबा दखान बबेबा बिदिनो सफैगासिनो ओमफ्राय नैबेखौ अमानो रुनो नागिरदों आरो अमा दं नालाय जोंहा ओमफ्राय दा बेखौ इंखुर होफानानै एसे रुसिगोन आरो लाव ओमफ्राय मा होदोंथाय आइया मिथिया ओमफ्राय नै जोंहा दिनैनि खाजाया
खुमब्रा स्टाइस दं बेखौनो जानोसै मंगलबार जाबाय नालाय मिरामिस जासिगोन आरो ओमफ्राय नैयाव गाइखेर फवासे जाहां एसे दंमोन आरो आधा केजि फानबाय ओमफ्राय बे एसे आग्लायनो हानायखौ ओमफ्राय लोंसिगोन आरो न'आव होमबालाय माथो माबायाखै ओमफ्राय नै जोंहा अखा हानानै मन्दिराव साखिखौनो लागायनो मोनाखै अखा हाबाय थादों नै दाबो गाराखै दा बेलासियावसो लागायनांसिगोनदां ओमफ्राय दा आइया गाइखेरखौ फुदुंसिगोन आरो दै एसे हो गाइसमोन ओमफ्राय ओंखाम संबाय आरो नै जोंहा आइया जोंहा ओंखामखौ अरदाबावसो सङो आरो अरजोंसो संजोबो आरो नै माबाया ओंखाम माइदि ना मा होनो बेखौ बुरजा जालायदों आरो ओमफ्राय नै बिथिंजाय थास' रुनो लादों आइया अमानि थाखाय ओमफ्राय जोंहा बे माबा अरदाबाव बनजों संनायनि खारना जाहैबाय आरो गेसखौनो सोनो हायाखै आरो गोबावमानि जाबाय ओमफ्राय बनजोंनो संबाय थायो आरो दायो गाइसमोन माबायानो जाबायदां 4 ना 5 बोसोर बिदियानो जाबायदां सोस्रायाखै आरो गेसखौनो ओमफ्राय ओरैनो खालिहैनो दंमोन आरो टेंकिया ओमफ्राय दाख्लैयो ओमफ्राय बै जोंहा बाबामोना फादारमोना माबायाव खामानि मावनायाव लांनो ओंखाम संजानो मानो दिगदार जायो नालाय ओमफ्राय ओंखाम संजानो होननानै लांनो बै खामानि मावनो थाहैनायाव लांबाय आरो सोनो होननानै गेस टेंकिखौ सोनायानो जाया आरो बिदिनो फैसा थाबाबो फैसा सोआ आरो बिदिनो बनाबो मेरला नालाय ओंखायनो बनजोंनो सङो आरो ओंखामाबो मोननायनि लामायाव फैबाय जोंनि माबाया ओंखाम मायदिया जि बुरजा जाबाय गाइसमोन ओमफ्राय नैबे जोंहानि माइ दोनग्रा आरो नै माइयाबो जोंना एसेल'सै ओंखारबाय माइया दायो ओमफ्राय नै गेस सखाया ओमफ्राय ओरैनो गारसोना दोननाय दं आरो गाइसमोन 5 बोसोरानो जाबायानोदां 5 बोसोरानो जाबाय ओरैनो गारसोना दङ ओमफ्राय गेस टेंकिखौ फादारमोना खामानि मावनायाव लांदों आरो गाइसमोन ओमफ्राय नै जोंना बियो माबाया मा होनो आलमारि होनो ना गद्रेज होनो बेयो ओरैनो दं आरो बेयाव न'फ्रा बारा थिग गैया नालाय ओंखायनो बेयावनो दोनथ'दों आरो ओमफ्राय नैबे खथासे रुमखौ सिफायगोन आरो जोंहा बेखौ खथाथाम दं नालाय बे रुमा ओरै साहानि रुमा खथाथाम दं आरो खथासेया आं सिगां उन्दुयोमोन नै बिथिंजाय नैबे इन्जुरनि ओरैजाय खथासेयाव आं उन्दुयोमोन आरो ओमफ्राय बेयावबो आइमोन उन्दुयोमोन आरो सिगांहाय ओमफ्राय माइखौ बायहेरायावसो दोनोमोन जोंहा ओमफ्राय बैथिंजाय नैबे आं उन्दुग्रानि ओरै मोनसेथिंजाय ओमफ्राय खथासे दंबावो आरो ओमफ्राय बिथिंजाय ओंखाम सङोमोन आरो ओमफ्राय दायो उखुन्दै हाबजोबो मायो नालाय ओमफ्राय दा चेन्ज खालामबाय आरो आं रुमखौ गाइसमोन ओमफ्राय अखा मिहि हाबाय थादों आरो कि माबा निहिर सिरिनाय बायदि गाइसमोन नै आंहा ओमफ्राय बे ससेनिफ्राय भिडिअ'आ बेलेग जालायबाय आरो जों बेलेगाव थांनो ओंखारदों आरो बाबाजों आंजों मन्दिराव थांगोन आरो ओमफ्राय नै बे एल.पि. स्कुलाव माबा फिल्म गोदान देखायोनो दिनै हरनिफ्राय थैसाम 2 ना मा मोननै देखायगोनदां हरनै गाबोन मा देखायगोनथाय मिथिया आरो।
ओमफ्राय दायो गारि थाव सोना लानो नागिरदों आरो गारि थावआ खम जाबाय नालाय नैबे दखानावनो जोंहा बेयाव खरस लाबाय थायो आरो थांगाफ्रामबो दखान लोगोफोरनि ओमफ्राय मालाय मानसिफ्रा लाबजे ना मा होसोदों दैयाव ओइनि अखा हानायफोरजों नांसिदों खोमा। लोगोफोर ओमफ्राय नैबे दैया अखा हाबाथाय बिराद गिदिर देरो आरो ओमफ्राय दलङानो नैबे खावसेथिं गैया औवानिसो होबाय आरो बायबाय थायो आरो खनथाम खनब्रैयानो जाबायदां आरो अखा हाबाथाय नैबे बिराद गिदिर देरबोयो आरो एखे गामिफोरखौनो लोमहां जाहैजोबो आरो गाइसमोन ओमफ्राय नै माइ दुब्लिया जि सोमखोर जाखादों आरो जि रोमै जि गुवारखा आरो नैबे माइ दुब्लिया ओंखारहांबाय बहाबा नै लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाइसमोन।